हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो लोगोफोर गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ दा फाइनाली नोंथांमोननि ग्रेड 4 एग्जाम जोब्बाय बेनो जाबाय HSLC जेराव भेकेन्सिया बारायदोंमोन 14,000 खालामबाय दा जाय नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों काट अफ बेसेबां थांगोन मेल फिमेल दा बिनि सायाव डिसकास खालामगोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला दा लोगोफोर ड्राइभार पस्टनि एग्जामा 11 सेप्टेम्बराव बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना 25 नि उनावहाय मोननायनि चान्सआ दंखायो देन बेनिफ्राय ग्रेड 3 एग्जाम स' नोंथांमोना 28 आव जासिगोन दा बेसेबां काट अफ थांगोन एग्जामनि सायाव सोनारगोन दा बयबो हायोब्ला काट अफआ गोजौ थाङो आरो बयबो हायाखैब्ला काट अफआ ल' थाङो दा बे नङा जे आं बुंनाय बादि जाजोबगोन बे नङा जों जास्ट बेवहाय रायलायदोंसो डिसकास खालामदों जे जोंहा कुइसनखौ नायनानै जों बेसेबां थांथावना जों बेखौसो नायदों दा नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों बयबो हादों होननानै आरो खायसेया गोरा मोनदों होननानै डेट मिन्स गासैबो हायाखै दा मेक्सिमाम हायाखैब्ला दा बेयाव मोनसे एभारेज थायो जेसेबांनो हादों एसेबांनो काट अफ जागोन आरो जेसेबांनो हाया मोनसे बेलेन्सआव मोनसे काट अफ थाङो आरो जायफ्रा गोजौ हादों स' नोंथांमोननि थाखाय मोजां स्क'पआ बेनो जे नोंथांमोना जायफ्रा इलिजिबोल जायो आनरिजार्भ खथायाव थांनो हायो आरो नोंथांमोननि साख्रिया जानायनि लामायाव थायो दा लोगोफोर बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना काट अफ थांबाय स' नोंथांमोनखौ मा लागोन बेनो जाबाय स्किल टेस्ट एबा नोंथांमोनखौहाय अरेल लानाय जागोन आरो बे अरेलाव नोंथांमोना पास जायोब्ला नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जायो दा बेखायनो बयबो रेडि जादो जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों स' नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था भाइभा टेस्टखौ बोरै होयो स' नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था आरो बे स्किल टेस्टआव एबा अरेल टेस्टआव नोंथांमोनखौ माखासे कमन कुइसन सोंनाय जागोन आरो जाय कुइसनखौ हायोब्ला स' नोंथांमोना नाम्बार मोनगोन बेखायनो रेडि जादो आरो हानाय एसेबां नोंथांमोना नाजादो दा जायखिजाया नोंथाङा जेसेबां कमेन्ट्स खालामदों आं नायदों फ्राय मेक्सिमाम नायदों देन बयबो हायाखै होनना बुङो बाट खायसेया हादों बेखायनो बाथ्राया बेनो जे खायसे आनरिजार्भ खथायाव थांगोन जायफ्रा इलिजिबोल जायो आनरिजार्भ खथायावहाय स' लोगोफोर बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव मा कमेन्ट्स फैयो बिनि सायावबो रिभिउ खालामगोन देन नोंथांमोना जेसेबां हादों देन नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनदों कमेन्ट्सखौ खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना गोदान आपडेट मोनोब्ला स' नोंथांमोना नायनो दाबाव आरो लोगोसे नोंथांमोना जायफ्रा ड्राइभार पस्टआव एग्जाम लिरगोन स' नोंथांमोननि एडमिटआ 25 आगष्टनि उनाव फैनायनि चान्सआ दंखायो मानोना एग्जामा सेप्टेम्बराव जागोन स' बेनिफ्राय लोगोफोर जायफ्रा आं सिगांनि माखासे जिके खालामनाय एबा भिडिअ होदोंमोन स' नोंथांमोना नायदोंब्ला मिथिगोन कि मोननै मोनथामसो फैदों देन नोंथांमोना हादों जानांगौ आं आसा खालामबाय हादों होननानै जायफ्रा फुल भिडिअ नायदोंमोन स' बेनिफ्राय लोगोफोर नाजागोन नेक्स्टआव जिके खालामनो सम गोरोबहोनानै देन आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो